recently tawo samung khai tone do phana hamja goi phainai ani ha ani jati no phiok sinai phirau phainai sini maharaja production maniko bani bisingti sini kai to sini motai sini goria hone sini isor hone boro hawi si taw buagra samung khai ni bangoi tiarang goi tibra haw phai so phai we ame era mone ta khani nuro जों बाल थावै थोंजांमानि सातंजामानि तंमानि जरावो सिनि बसकाबो मोतायै बासामानि जों मोतायहिमा मानि नायताबो सिनि बुबाग्रानो अमनो सिनि लास्ट फाइट अमनि बिसिंतिनि सिनि बारानि बिसिंतिनो सिनि आगेनि मान थाइसोकथाय बिबांनो मुक्तिमान सिनै अमसि तिनि बुइतनि कल जनगनि थानिवो सारा तिरबानि सिनि ताखु बुखौ सिनि तिरबा सानि बुखौ न खनायनायदि अमन कक नाय हेवसन 70 वर्ष 73 वर्ष जरातैसों रासिदे थंदै फायख्या आं सिताबो उन्नति खायनाय डेभलप खायनाय फाइलखा कांग्रेस मणिपुर आं सित उन्नति डेभलप खायनाय जातिनो मोथानाय नै फाइलखा आनि सीपीएम फाइफिबखा आं सि जातिनो दफानो मोथानाय नै गोसार माजाबो फाइथांखा आईपीएफ ति 2000 सनब जाति दफानो हानो फयगनाय नै फाइमानि खायमाया मणिपुर बीजेपी तब हाई नहीं फैबियो का सबका साथ सबका विकास सबका प्रयास सुने फाई तो मनी आईपीएफ बीजेपी ऐलान सुई तब बर्तमानी से ले गवर्नमेंट सालोक तो नहीं 7.5 वर्ष रानी तब सोले चंगु आंसी जाति न फियong नहीं आंसी दफानो फियong नहीं आंसी विवाह जनजाति न फियong नहीं जनजाति ने हम खाने में आंग बीजेपी से खाई नहीं सावी फाई मनी नो खाबले से 4.5 वर्ष होई तिमा खाइजाखा देसिगो आनि से सिगां कक साइथांगा सिनि रंजी बाबू साखा कमल बाबू साखा मंगसाबाने खाया बीजेपी सिनि सुदो बनि बावैनो ओइ बीजेपी तिब्रा हावा बीजेपी आईपीएफ द गवर्नमेंट सिनि तिब्रा साने बावै मंगसा खाइनि कारणे न ताबो सुदो जरा बिले ब्लेस कमिटी बोथ हुने हाथ सारे का संग बीजेपी आईपीएफ तो नहीं नहीं विधानसभा बूथ हुई हाथ सारे का संग बीजेपी आईपीएफ की सीटें तो नहीं नहीं 20 सीट चीनी कॉन्फर्म तो वो ताकि जरा चीनी विधानसभा सीट दो संग लेखा नहीं 21 सीट में संग लेखा इतना नहीं 20 कॉन्फर्म सीट दो तो होता वो बंदा 21 22 23 24 25 26 27 के संग लेखा इतना बस का नीचे 2023 नी तीव्र हस्ते वो गवर्नमेंट मानाय गवर्नमेंट तैयारी तो नहीं सरकार आसों नहीं चीनी तीव्र मथा महाराजा नी तैयारी में भाई तीव्र मथा बस का वो सरकार नहीं कॉन्फ्रम में उनसे कबाने नहीं तीन संगरो बासों को सावो बनी बावली तावा जरा आंसी बीजेपी आं सीपीएम तो नहीं थानी वो आं तिनी और मालिक हो बाजार वो ने बासाई छानन तिनी नरो थानी बाई तो मांगो फायदे चीनी बस का ने तेईस इसका वो जो तो न संग थान सांगो चीनी बुआ कराना संग सोवाने ने नांगने चीनी जाची तिनी जोफा चीनी सराय खोने रो ने बावली संग खाई कलांगने इनके संग तावो थान सा के संग सोबा खाई नांग सिनाय नरो नो खाना खाना अमहे इलाका में बताओ नरो मार साबो खोनानी बुसु बिनी नाना बिनी बाबू संगले खासिमानि बिसिंते वाम समा काहामनि बिसिंते आदै कलांजात सानुं खाय कलांजात जागा दखल खाय कलांजात बनि बावनि ताबो बनि बोयंसा बिनि बुसाबोतै बिनि बुसौ काहाके आराम के साइ दङो बारांगना मुइ दङ हिनरा मा सायदेबा मा सानामले बानि तामनो बुलाने थानिओ सुबावै नरो जान दवै चांगरी खावै तिब्रा हानि बावै गेदा तिब्रा बावै सवा खायखेंखे नरनि बुसाबोतै नरनि ताखौ बुखौ नरनि बोयंसा बरावबो अमाहायनो सुजुग मानाय नरनि फल नरनि सानुं खायमानि एक दिनो बरावबो मानाय अमसिसे मामान सुनाय नंबो सभा खालिया थोनाबो खालिया
o domna be khaliya wakira be khaliya tokira be khaliya ke sama khaisnai jati ni bangoi chini ha chini sason sung khaimaya ni khaimaya jong no ma ke tong thanai gmana ni langda wo sung thangoi tong tabo bani bangoi no jati nro ni phol ei chini takho buku wan so krang no no poribani kahani no ajai kalang ke busu uthai masa mano kaham ke ma tongo lekha satai phurang ke rang thawo bo haingna ni bangoi no chini tibra mo tatawo chini buagra suba toino suba woino chini hani bawo chini do phan bawo gerata tibra bawo chung soba khaile te success khane asas bisa sengnar wotini nanedi seng thangjaka BJP bai IPFT bai CPM bai amai thangjamani tai chini thamyo karikha soija khali chini buagra soija khaimaliya फाइनल नि बाल जोमान खताबु टिकरा हावो फाइनल नि बाय जोमान खा बो तंगमन ताबो फायेंखे सिने अवस्था ताबो बाहाय खामो सारा तिब्रा जे जों थानसा का ता तोय माने दे थानसा वइ माने दे तंगमन सिने बगरा थानसा बो फायदे रिंगेंखे बो सोबा खाय तो येंखे सानि कोलंतै सानि रोगिनो खिबि वइ थैगे थैसनाय थांगे थांसनाय जेखबानो गोथै हुनै वामसो बगरा सामन खायेंखे दिनै थानसाव चिनि ताखौ बरं गोनां अग्रा जनहरि जमाते आरो थानसाव फाय सबायबानै दे दिनै कमल हाय आगे सिबिएम खाय दङ बगरा रिंगै थानसाव फाय जातिनबार फाय खायदि रिंगेंखे आंतिनो आरो थानसाव फाय सबायबानै दे दिनै आसुदा बुतांखे दङ जतनो आगे तो तीव्र मथा करीबले आगे तीव्र मथा करीबले जो नो हाजो आईपीएफटी दंगो हागे सीपीएम खाने दंगो हागे बीजेपी दंगो कांग्रेस दंगो बिबान तीव्र मथा करीबले हिया बताबो सिनि बगरा तीव्र हावो फाइवे सिनि जातिनि बांगै सबा खाइमानि न नवै खारियवै सिनि सारा तीव्रनि सिनि 19 टा दफा जतनो साजागुई सुबा सिनाय हुने सांगोरि कविता ओंखा लाइजा बन बगरा फाइमिनि लग लगे तमा खाइजाखा संवान सुइ मैया सिनि तिब्रा हासे अमा हाय खाइजनाय हुनै आगे तमा नो आगे सिनि बेमार रोगी विभिन्न रूप सुबुं खांखे जों अम्पिनि बर रहजागे फार आसाम सिनि बर आइजेम हस्पिटल जीबी हस्पिटल आईएलएफ हाय जबा हियाबा ताबो सिनारे बुवाग्रा देर बसर तमा खायके एक नंबर सिनि थांगै तने नेगे सिनि बिथि नावो डॉक्टर नावो सिनि हॉस्पिटल नावो बन्दवाम सवैनो सिनि बुवाग्रा जे थांनाय कोरोनानि समयबो सिनि लांमा सवैमैया काहांबे कक साइमैया कांमा सिनि ताखौ बुखु लांमा आरेवै थांखा कमानि कारण ऑक्सीजन करिनि बाङै ऑक्सीजन बिनि रां व्यक्तिनि खरच खायबै बुवाग्रा बुथाय सुबाखा तिब्रा हावरो का पाइबै कुटी राम खरच खाबै रहिनो खाबुवाग्रा साबो खाय आफ्रो एक मात्र सिनि महाराजा काइसे सुबाबले कोरोनानि मुङै रासिनि थैबायखा सिनि ताखौ बुखु थै थाङा क्वामा लामा आरै थांखा बाइके बनो मथांनाय बाइके सुबानाय केबु वान सोया एक मात्र सिनि बुवाग्रा काइसे न फात्र हास्तेनि बराबर बाय जोगाजो खाइबै ऑक्सीजन गैस सिनि बराबर नि बांग थांना नि बांगै गैस बुथाय बायबै हॉस्पिटल बागबै रइरोखा बनि परमाम सका सिनि बगरा सिनि तिब्रा सानि बागै जीबीवा थांगा के कांके देबेन खाजिया दै जुजाया वान सका सिनि बगरा तुमा हाइकेलेंलिया आनि एडिसी एलाकावो आनि खेरेंबा हॉस्पिटल कोमलो एलाकावो आनि हॉस्पिटल आं मातोरै सिनाय हिबुआग्रा वान समाबाय तमा खायरो का थानाय न खाना एप्लो डॉक्टर नि जे ब्रांच एप्लो नि हॉस्पिटल नि ब्रांच सिनि खोमलो खेरेंबा हॉस्पिटल न खोलाव रखाताबो बिमान खायजामा खानाताबो प्रिय कौशल पाथर बाहुनि पाथर खिबि जामाखा बखा राखर जामाखा टिमार खिबि जामाखा गोबां मानसिनि फेसिलिटी फायखबले तबो मोबाइल कावैनो सिनि रूप सुप जत तमानि
गाड़ी वो मोबाइल वो गाड़ी वो काई नेके नुक जाखा बिबांग न साइमानो डायरेक्ट बेलो तो सब बेलो देवरे रिपोर्ट फाइव जे रूप तो मने ट्रिटमेंट ऑपरेशन खाने का ऑपरेशन खाए फ्री ऑफ कॉस्ट रां खर्च बने नाया बिथिवाती बिबांग फ्री वो रय रहो सुबह खाइमा खा एलाका तो नै संगा कोबो नरो काय बेंगोय न देपर मांगोय मो सङै तमनो आरएसएस नि पार्टी जे बीजेपी ना हामदोय ताफोर तंखंके बेलाय ने बुल कोतन रंनाय बेलाय ने बुल रंनाय सिनि बग्रा हामदोय दङ केबनो काय बें हुया जतन हामदो थांसा हाइदिं जिं तो केबनो मो सङै निन्दारोया केबनो समाते हुया केबनो कलय केबनो देबरमा केबनो रियां बग्रा हुयाबले जतन थांसा जे पनि बुसाहि हुंगै सि बताबो रिंगै सामखाय दङ थांसाखे बिनि बावै बस सामखायब्ला ताव बग्रा बिनि बावै साबन नाया नखना नरबो राजबारी बन न कतवा दङ साथाय दङ रां अभाब करे तमथाय अभाब करे लेखानि अभाब करे कम सामो अभाब करे सलावबो आसने काहासिनि बग्रा सलावबो अभाब करे हायसि सुजाको तमा बांगबनि थानि मोनसाबानो नायो मोनसाबास नाया सिनि बग्रा थानि वो हायफानि सिनि बांगैसि बताबो खरं कसै बखा रोगी थैदै के फाइ थेरि सभा खाइमा तंले आ मोनसाय न रय कलां सिनाय इसिनि बग्रा साइ दं ताफोन मोनसाय बस दांगो नरं मानानि थाङै दं हि बग्रा सामानि जों बिसेस मा थांनाय बिसेस मा खायनि जों बग्रा न खाइमाया बुंयाव सिनि बग्रा बाइके खाइमाया नौखासौ थांनायो पूर्व आसुनि एमपी रेवती मोहन बरंगना रेवती मोहन तिफ्रा बत खरसे एमपी ब्ले राज्य सभानि ब मेम्बर ब्ले तमा खाइजाखा अमित शाह मालानि पर्यन्त एपॉइंटमेंट रजाय आंगुइ दं गसाय दङ थांनाय 7-8 मास सिगाङो तमा मा खाइखा बुवागानो कल मा खाइखा नामले महाराजा आं मालायनि आनबयगिसे एपॉइंटमेंट नायदोदि मा साखा नामले बसि एमपी बसि बयना एपॉइंटमेंट नायदोथाय थंजा तंमाया मालाय माया सुजुग माया बुवागानो साखा सिनि तिब्रा सानि मावै क कहा सानानि बावै बुवागानो एपॉइंटमेंट नावै मालायनानि सुजुग रवो अमा खासिनि बुवागानो फान अमा खासिनि बुवागानो फान सिनि बुवागानो फानाव तिब्रा हास्तेव कासैया नोटिसआव कासैया थों सारा 12 बसरनि सिनि बुवागानो या फलकजाक या सावैजाक दङ सारा 12 बसर एसेसि थायो बुवागानो कौनो महाराजनि कौनो खोनानै बावै थांनाय न खोनाले ब्रिटिश पार्लियामेन्ट बुवागानो रिंगै कक साबायनि कक सिसन खोनानाय हुनै कक मारिंबाय माने बुवागानो रिमा तलांबाय माने नरेंद्र मोदी प्राइम मिनिस्टर तंले बनो रिंग तलांमामले तलांगिया तारमाने जे बुवागानो कक सामाने बिबानो नाङै दङ जे बुवागानो कक सामाने बिबानो नाङै थाङै दङ बनि बावनि सारा वालनि बरनो नजरावै दङ तिब्रा सिकुन सावै बर्तमान त गणतन्त्र तङै सि राजानि सिंहासनआ आसौै हाई पावर करै फानो गणतन्त्र ताफानो खोनाबानो करेंखे सिनि महाराजा राजा माने राजानो जोंनो खोनाबले मियाफ्राबो पालायखा जतन बायनामले 19 आगस्ट मियाफ्राव महाराजा बीर बिक्रम किशोर मानेकनि बाहादुरनि जेबोनि फान तिब्रा हाव खाइ खालामनि सामों हामो जों मियाफ्राव हम दलके मोसामों रोसामों मोसाइमों पाव सालायमों पालायलेखाबले सारा तिब्रा हाव न माहाय हैजाकसिनि गोबां माने दंख सोबा सुना हैवि रखा सोबा कमारै रखा हमाले 25-30 बছর রাজ শাসন খাইতো নাই সাতার হানি ভাই শাসন খাইতো নাই গণমুটি পরিষদ হাইকে সিপিএম বড় বিভাগ সগমান বাংই লান্দা উতলাগই থাঙ্গই খাইলো খাবাই অবস্থাও কমারে লোকাসিনি তো মুসামুনো হিসাব বন্ধ সন্তি লেমালিয়া নিজের কামং সমং নীতি তমং সামং খগইসি মা ফিলাই সুরি সাথै নিকে
हाइब्ले एक दिन ये देबा सेरी साथ नीचे ने काय पे नहीं सोमंग नोमंग माते लिया लासी मा तो जमाते ने हिसा कामंग सोमंग कासले मा सोलिया निंदा रोजा वो लासी जा निंदा रोजा का हिंसा खाइजा का अत्याचार खाइजा वो बोले ने माते लिया देवरो ने माते लिया अमाखने विवाह चिने आगे ने रीति तो मुसामु नोनो से गाँव में बांगवे चेस्ता खाई क्या सिपेम खाई क्या बड़ी परवा पीछे पे हाई नहीं तेईस भी सर्वनाश खाई नहीं तो प्लानिंग ना हुई तुमो नहीं नहीं तब आम बीजेपी जरा खाई नहीं रहो जरा बीजेपी खाई हुई काय पे नहीं रिसा काय पे नहीं रिगनाय काय पे नहीं कांसले सोई थांग खाई के बीजेपी तो मन खाई हुई ओ चिनी बुकुं बारानि चिं तिब्रा सानि कामुं समनो सोई थांगा के संबोनो संगनानि बाय तो मांगनाय संबोनो मा संगनाय नों बीजेपी खाई दङ नों मो सुनानि ने अलिका करै मा होनाय संबोनो नों दिनि कामुं समनो सोई अलिका फुलनाय के हाइदि चिनि तिब्रा सबवा गाने जुग जुग ने 184 जन राजानि बाहापति करंजा महाराजा प्रोटेक्शन मानेको बहादुर ताबु बुतंगो तिब्रा म ठाउँले जाउ त फान्बो फ्याउन नभइ चेचा खाइ अ जग्गा सामिलङ फैदि रिसा